हेलौ लोगोफोर आरोबाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैबावबाय दिनैहाय जाय भिडिअआवहाय आङो नोंथांमोननो फोरमायगोन दि माखासे जुनारफोरा जाय जुनारफोरा मानसिनि जिबनखौहाय थैनायनिफ्राय बासायदों। दिनै बुहुमाव माखासे गोबां रोखोमनि जुनारफोर दं, माखासे जोबोद गिथावथाव जुनार जायखौ नुयोब्लानो गोबां मानसिफ्रा गिनानै खारो, नाथाय माखासे जुनारफोर दं जाय जुनारफोरा मानसिनि जिबनखौहाय रैखाथि खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थालांब्लानो जाबाय। फै जों सुरु खालामदिनि भिडिअखौ। नाम्बार 1 आव दङ बेबार्स। 2004 मायथाइयावहाय सासे केनेडियान हौवासा गथ'आ बियो ना हमनो थाखायहाय गावनि बिमा बिफाजोंहाय नावआव गाखोनानै थांफादोंमोन, जायनि मुङा ल'री एलग'डियानमोन। बिथांमोना ना हमनो थांनाय समावहाय एबा ना हमबाय थानाय समावनो बिथांमोननि नावआ हरखाबैनो दैयाव गोदोलांदों एबा बेलथायनानैहाय दैयाव गोदोलांदों। बे गोदोलांनायावहाय बिथांमोननि न'खरनि गासैबो बिनि मेगननि सिगाङावनो दैयाव गब'नानैहाय थैलांदोंमोन। नाथाय बिथाङा बे दैयाव गब'नानै बिथाङा थैयाखैमोन एबा बिथाङा बासिदोंमोन। नाथाय बियो दैयाव गब'नानै थैयाखैमोनब्लाबो बेखौ हेफाजाब होनो एबा बेखौ न'सिम लाबोनो थाखायहाय बेयाव रावबो गैयामोन। बिथाङा बेयाव हारसिं जादोंमोन। बियो न'आव फैफिननो हायैलाय बियो बेयावनो थादोंमोन। नाथाय जेब्ला हर जायो अब्ला बेयाव ओरैबायदि गुसु जाबाय, बिथाङा गोजांनायजों जोबोद खस्थ' मोनबाय। थिग बे समावनो माखासे बेबार्स जुनारफ्रा फैनानै बिनि सोरगिदिं थानानैहाय बिथांखौहाय गुदुं जाहोदोंमोन, जेन' बियो गोजांनायजोंहाय थैया। बेबार्स होननानै बुङोब्ला बियो दैयावबो थायो एबा आलदाङावबो थाग्रा मोनसे जुनार। बे जुनारा खोमोन गोनां। नाम्बार 2 आव दं लायन एबा सिंह। केनियायावहाय माखासे गेंफोर दं जाय गेंफोरा हिन्जावफोरखौहाय किडनेप खालामनानैहाय फानहरो। बेबादिनो 2016 मायथाइयावहाय सासे 16 बोसोरनि सिख्लाखौहाय माखासे गेंआ किडनेप खालामनानैहाय मोनसे हाग्रायाव लांदोंमोन। हाग्रायाव लांजानायलाय बे सिख्लाया हेफाजाबनि थाखायहाय हेफाजाब बिबा बायदोंमोन एबा होज्रिखावनानैहाय बुंदोंमोन, आंखौ हेफाजाब खालाम एबा आंखौहाय रैखाथि खालामफै होननानै। बे समावनो खाथियाव थानाय माखासे सिंहफ्रा खोनानानैहाय बे मानसिफोरखौहाय होसोफैदों। बेखौ सिंहफोर होसोनायखौ नुनानैहाय बे मानसिफ्रा गिनानै खारदों, मानोना सिंहखौ जों बयबो मिथियो बियो बेदर जायो, मानसिखौहाय अरथारनानै जानोबो हागौ। बेनिखायनो बिथांमोना खारदों, बे सिख्लाखौहाय गारनानै खारदों, जेन' बे सिख्लाखौहाय बे सिंहफ्रा जालाङो बेबायदि साननानैहाय बिथांमोना गारनानै खारदोंमोन। नाथाय बे सिंहआ बे सिख्लाखौहाय जेबो खालामाखै, जायाखै, बेखौ नेबायसो थादों। जेब्लासिम बिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ लांफैयाखै अब्लासिम बे सिंहआ बे सिख्लाखौहाय नेबाय थादों एबा जोथोनसो लाबाय थादों। नोंथांमोना साननो हागौना सिंहआबो बेबायदि अननो एबा मानसिखौहाय बासायनो रोंगौ होननानैहाय। 3 आव दं इलिफेन्ट एबा मैदेर। 2004 मायथाइयावहाय जेब्ला थाइलेण्डआवहाय सुनामि जादोंमोन अब्ला बेवहाय गोबां मानसिफ्रा गावनि जिबनखौहाय खोमानांगौ गोनां जादोंमोन एबा थैनांगौ गोनां जादोंमोन। बे समावहाय सासे हिन्जावसा गथ' बियो दैयाव गब'नानै दङमोन। बे समावहाय मासे मैदेरा बेखौहाय दैनिफ्राय बोखांनानैहाय बेखौ आलदाङाव लानानै थांदों, जाय आलदाङावहाय बे सुनामिनि दैया सहैया बे आलदाङावहाय लांनानै दोनहैदों आरो बिनि जिबनखौहाय रैखाथि खालामदों। बेबायदि मासे मैदेरा बेखौ रैखाथि खालामनायनि थाखाय एबा हिन्जावसा गथ'खौ रैखाथि खालामनायनि थाखाय उनावहाय बे न'खरा एबा बे हिन्जावसा गथ'नि बिमा बिफाया बे मैदेरखौहाय गावसिनाव लांनानै बिथांमोना खांहैदों। नाम्बार 4 आव दङ जोंहा डलफिन्स। जेब्ला 2014 मायथाइयावहाय एन्ड्रिस मुंनि सासे सार्फारा दैयावहाय सार्फिं खालामबाय थादोंमोन, थिग बे समावनो मासे सार्कआ फैनानैहाय बेखौ गाग्लोबफैदोंमोन एबा एटेक खालामफैदोंमोन। बे गाग्लोबजानायलाय बियो बे सार्कजोंहाय गोबां नारा नाथा नाजाबाय थानांगौमोन एबा बुदलायबाय थानाय बायदि जादोंमोन। बे नारा नाथा जानायावहाय बियो खुनुरुखुम बियो गावनि जिबनखौहाय रैखाथि खालामनो हादोंमोन। नाथाय रैखाथि खालामनो हादोंब्लाबो बियो देहायावहाय गोबां जखम जानायलाय बियो आलदां फारसे सानस्रिलांनानै थांनो हाया मोनदोंमोन। बियो गावखौ थैनायसै एबा बे दैयाव थैसिगोन होननानै बियो सानदोंमोन। थिग बे समावनो मोनसे डलफिन्सनि हानजाया फैनानैहाय बिनि सोरगिदिं दावबाय थाफैदों, जेन' बे सार्कआ फैनानैहाय बेखौ आरोबाव एटेक खालामफैया। बेबायदि दावबाय थाफैनानैहाय बेखौहाय रैखाथि खालामदोंमोन आरो बेखौहाय आलदां फारसे थांनायावहाय बेखौहाय हेफाजाब खालामदोंमोन। नाम्बार 5 आव एबा जोबथानायाव दङ जोंहा रेबिस एबा सेसा। डरी नामनि मासे सेसाया गावनि मालिकनि जिबनखौहाय एबा जिउखौहाय रैखाथि खालामदोंमोन। जेब्ला बिनि मालिकआ हार्ट एटेक जानानैहाय जायगायावनो गोग्लैसोनानै थादोंमोन अब्ला बियो गावनि हिन्जावखौ गाबज्रिहरनोबो हायाखैमोन एबा गावखौ दोरोद होनो एबा मोदोमबो सिमावनो हायाखैमोन। बे समाव बेखौ सेसाया नुनानैहाय बियो मोनसे आवाज होनानैहाय बिनि हिन्जावखौ खोनाहोनानैहाय बे नायफैहोनानैहाय नुबाय हिन्जावा अब्ला बे हार्ट एटेक जानानैहाय गोग्लैसोनानै दं। बेखौ हाखु दाखु हस्पिटालाव लांनानैहाय रैखाथि खालामनो हाबाय। नोंथांमोना हार्ट एटेक जानाय होनब्ला मिथिनो मोनो जाहैबाय एसेयावनो एसे सम
बारग'ब्लानो बे मानसिखौहाय रैखाथि खालामनो हाया। बे सेसा नङाब्ला जानो हागौ बिथांनि जिबना रैखाथि मोननाय नङामोन एबा बिथाङा थैगौमोन। दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना मिथिनो मोनबाय दि माखासे जुनारफ्राबो मानसिखौहाय जेब्ला खैफोदाव गोलैयो अब्ला हेफाजाब होनो रोंगौ। बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरखौबा खैफोदाव गोलैनाय नुदोंब्ला नोंथांमोना हेफाजाब होनो थाखायहाय दाबावगार नोंथांमोना हेफाजाब हो। आरो नोंथांमोना आंखौ हेफाजाब होनो गोसो दंब्ला अन्नानैहाय आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानैहाय आंखौ हेफाजाब होब्लानो जाबाय। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं।